2024 नि नैबे क'क्राझार लकसभा एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सि 1 बेनि मोनसे बिग ब्रेकिं ओंखारनानै फैबाय। बे आपडेटआनो जाहैबाय नैबे क'क्राझार लकसभा नैबेयाव कन्स्टिट्युएन्सियाव नैबे जयन्त बसुमतारी बिथाङा UPPL पार्टीनिफ्राय देरहासार जानो हाबाय। नैबेयाव आपडेटखौ होथ'वाखै। इलेक्शन कमिशन अफ इन्डिया एसे लेट जायो। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय बिथाङा बेसेबां भट मोनखाना दंमोन। नैबे मार्जिना एसे हेरफेर जानो हागौ, थेवबो बे एक्जेक्टआनो थागोन। नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय 4,75,620 बेखिनि भटखौ मोनखाना दंमोन। बियो बारायनोबो हागौ। नोंथाङा नैबेयाव आपडेटखौ दा होथ'वाखै बेयाव, थेवबो बिथाङा देरहानाया 100% रोखा जाबाय। नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय नैबे BPF पार्टीनि खाम्फा बरगयारी बिथाङाबो मोनदोंमोन 4,22,643 बिथाङाबो बेखिनि भटनि मार्जिनखौ भट मोनदोंमोन। नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय कंग्रेस दोलोनिफ्राय गर्जन मुसाहारि बिथाङाबो 3 लाखनि गोजौआव भट मोनदों। नाथाय बेयाव क'क्राझार 1आव नैबेयाव देरहानो हाबाय जयन्त बसुमतारी NDA बिजाथि। नैबेयो UPPL पार्टीनिफ्राय जयन्त बसुमतारीया 100% देरहानो हाबाय। लोगोसे दरं उदालगुरियावबो जों बिनि आपडेटखौबो नायदों। दरं उदालगुरियावबो बिथां दिलीप सयकियाया देरहासार जानो हाबाय। बिथाङा नोंथांनि नैबेयाव नायबानो जाबाय भटखौ बेसेबां मोनदों। 8,56,363 बेखिनि भटखौ मोननानै बिथाङा देरहासार जानो हाबाय। बेनि आपडेटखौ बेयाव होथ'वाखै, नैबे बारायनोबो हागौ। नैबेयाव कंग्रेस दोलोनि बिथां माधव राजबंशी बिथाङाबो मोनदोंमोन 5,35,829 बेखिनि भटखौ मोनदोंमोन। आरो नैबे BPF दोलोनि नैबे दुर्गादास बर' बिथाङाबो मोनदोंमोन 3 लाखनि गोजौआव बिथाङाबो भट मोनदोंमोन। नाथाय नैबे दरं लकसभा नैबे एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सियाव NDA UPPL नि एलायन्स नैबे दिलीप सयकिया बिथाङा देरहासार जानायनि खौरां मोनबाय। नोंथाङा अल इन्डियानि रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबेयाव बेखौ बेक खालामनांगोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नैबेयाव टटेल पार्टी वाइसनि लिस्टखौ जोङो नायदिनि अल इन्डियानि टटेल दा नैबे इलेक्शन कमिशन अफ नैबे पर्टेलाव होनाय मथे नैबेयाव दा देरहाबाय टटेल BJP भारतीय जनता पार्टीनिफ्राय 126 मासियाव दा देरहानानै दङ। बेयो देरहाथारबाय। आरो नैबे लिड लाबाय दं 114 मासियाव लिड लाबाय दं BJP पार्टीनिफ्राय। आरो नैबेयाव कंग्रेस दोलोनिफ्राय नैबेयाव 54 मासियाव देरहानो हाबाय आरो लिड खालामबाय दं 45 मासियाव। नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय टटेल भटआ बेसेबां थांगोन होनबा नोंथाङा नैयाव नायनो हागोन। टटेल नैबेयाव 254 बेखिनि टटेल देरहाबाय आरो दा दंबावो देरहानो गोनां नैबेयाव 289 बेखिनि मासिया देरहानो दंबावो। नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय आपडेटखौ बेनि मथेसो जागोन। बेयाव जिखिनि आपडेट होदों बेयो इलेक्शन अफ कमिशन इन्डियानिफ्राय बियो लेटेस्ट आपडेट नैबेयाव होयो। नोंथाङा बिनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा लिंकआव थांनानै भिजिट खालामनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि स्टेट वाइज नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। नैबेयाव आसामाव दाबो BJPआ 9 दं आरो नैबे कंग्रेसआ नैबेयाव 3 दं आरो नैबे UPPLआ 1 दं आरो नैबेयाव AGPआ 1 दङ। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।